दुलाराय बर' फरायसा आफादा गोदानै बिबान मोननाय आइबिनि डाइरेक्टर जेनेरेल तपन देकाखौ बरायदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव दिनै भारतनि गोदानै बिबान मोननाय आइबिनि डाइरेक्टर तपन देकाखौ बरायो। मख'जाथावदि आसामनि थागिबि फिसा तपन देकाया बर'फोरनि थाखाय बिटिसि आरो बिटिआर गोरोबथा समाव मैखोमै बिहोमा होबोदोंमोन। लोगोसे बिथांनो एबसुनिफ्राय बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखायबो गोसोखां बिलाइ गथायो। बे बरायनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारीजों लोगोसे एनडिएफबिपिनि बारग' नेहाथारि आरो बिटिसिनि हरिसिंगा बियाबनि एमसिएलए सन्जय सरगियारियाबो बाहागो लायो।